हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफटेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि खाथियाव ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैदों जाय भिडिअखौ नायनानै नोंथांमोना जोबोद गोसोआव दुखु मोनगोन आरो जोंनि दैदेनगिरिफोरा बे समाव मा खामानि मावगासिनो दङ बे खामानि मावनायनि सायाव नोंथांमोना दिनै जोंनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव सोंथि सोंनो नोंथांमोना गोसोआव मोनसे हांखुर जानानै फैगोन। दिनै नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नुनो मोन्दों बेयो जाबाय मोनसे बर' मिडियामनि मोनसे गभर्नमेन्ट फरायसालिमोन। दिनै नोंथांमोना बे पिक्चारखौ नायदो, बे पिक्चाराव मा दङ। दिनै गभर्नमेन्ट स्कुला दिनै थैनानै थांबाय। बे स्कुला बर' बिजोंनि मोनसे गभर्नमेन्ट एल पि स्कुलमोन, बियो दिनै हाग्रा दुजोब्बाय बे एल पि स्कुला। आरो बे एल पि स्कुला क'क्राझारि होननाय, क'क्राझार जिल्लानि साखाथियावनो थानाय क'क्राझारि होननाय मोनसे जायगा दंमोन। बे जायगानिनो बेयो मोनसे फरायसालि। दिनै बे फरायसालिया गैला, बे थैनानै थांबाय। आरो बे फरायसालियाव आङो दिनैहाय माखासे फरायसालियाव आङो थांनानै भिजिट खालामदों आरो माखासे डाटाबो कालेक्सन खालामदों आङो। आरो बे डाटाफोरखौ आं नोंथांमोननि खाथियाव दिनै देखायगासिनो दङ। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लानो बुजिनो हागोन। आरो नोंथांमोना भिडिअखौबो शेयार खालामनानै होबानो जाबाय। दानिया फैदो नायदिनि। लोगोफोर बेयो जाहैबाय क'क्राझारनि एल पि स्कुलमोन। बे क'क्राझारि एल पि स्कुला दिनै नायदो नोंथांमोना माबायदि अबस्थायाव दङ। बे एल पि स्कुला गैला, हाग्रा दुजोब्बाय, सेस बन्द जाबाय। दा बे स्कुलखौ गुबुन मोनसे स्कुलाव बिनि जानाखि स्टुडेन्ट आद्रा दंमोन, बे स्टुडेन्ट आद्राखौ बै स्टुडेन्टजों सरजाबहैबाय बै स्कुलजों। दिनैहाय नायदो नोंथांमोना माबायदि अबस्था, हाग्रा दुजोब्बाय, स्कुलनि अबस्थाया गैला। दिनै दा बे सोरनि लस जाखो बियो, दा सोरनि खहा जाखो बियो? दा बियो जोंनि बर' हारिनिनो खहा जाबाय बियो। दिनैहाय गंफा गंफा स्कुलफ्रा थैलांगासिनो दङ आरो जोंनि दैदेनगिरिफोरा बेफोरखौ जेबो नोजोर लाखियाखै। नायदो रायजोफोर नोंथांमोनहा। गैला, स्कुला बन्द जाजोब्बाय, जेबो गैला, अबस्थाया सेस, हाग्रा दुजोब्बाय, ताला बन्द, सेस। सेस। नैबे जाहैबाय किटचेनमोन, मिड डे मिलनि जानाखि किटचेन, ओंखाम संग्रामोन बियो, नाथाय बे गैला, सेस। आरो नैबे टेंकिमोन, टेंकियाबो दिनै साफा गैला, हाग्रा दुजोब्बाय। दा रायजो राजा नोंथांमोना नायदो, दा बेनि दायनिगिरिया सोर? बेनि दायनिगिरिया जोंनि रायजो राजाफ्रानो बिजिरलायदो। नैबिथिं टयलेट दंमोन, हाग्रा दुजोब्बाय, साफा सेस सेस। गंसे फरायसालि थैनाय माने जोंनि जाथिनि 1% मोनसे खमायलांनाय आरो बियो। आरो बेबायदिनो गोबां स्कुल दंबावो, बेबायदिनो लासै लासै जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा बिदि थैलाङोबा जोबथारनायाव मा थाहैगोन? बर' मिडियाम स्कुल थैयोबा जोंनि जानाखि राव, हारिमु, थुनलाइ बेफोर गासिबो गोमालांजोबसिगोन। रायजो राजा नोंथांमोन, बेबायदिनो आङो नोंथांमोननि थाखाय आरो माखासे स्कुलफोरखौ कालेक्सन खालामनो नाजादों। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नै ओरै मेन टाउनाव थांबाय बे लामाजों ओरै। स' लोगोफोर नैबे मोनसे गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालिमोन आरो बे गभर्नमेन्ट बर' बिजोंनि फरायसालिया दिनै थैनानै थांबाय। बे फरायसालिया क'क्राझार जिल्लानि खोलाहा थानाय बा क'क्राझार टाउननि खोलाहा थानाय हादानपारा होननाय जायगानि बे स्कुला, दिनै बे स्कुला थैनानै थांबाय। आरो बे स्कुलखौ दिनैहाय गुबुन मोनसे स्कुलजों सरजाबनानै होनाय जाबाय। बेवहाय नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोन्दों 192 नं नाराबारि हिन्जावसा गुदि फरायसालि। बे फरायसालिजों दिनैहाय बै खादानपारायाव थानाय बे एल पि स्कुलखौ दिनैहाय सरजाबफानाय जाबाय आरो बै स्कुलखौ टटेलि क्ल'ज खालामनाय जाबाय। आरो बियो बारा गोबाव जायाखै बे स्कुलखौ क्ल'ज खालामनाया, 2018आव बेखौ क्ल'ज खालामनाय जादों आरो 2018आव क्ल'ज खालामनानै बेखौ बै नाराबारि 192 नं नाराबारि हिन्जावसा गुदि फरायसालियावहाय सरजाबफैनाय जाबाय। दिनैहाय बिनि जानाखि साफा सानै फरायसाफोर दंमोन बेखौ बै नाराबारिनि जानाखि एल पि स्कुल बेवहाय लाबोनाय जाबाय। ओमफ्राय फोरोंगिरिफोर दंबावोमोन माखासे, बे फोरोंगिरिफोरखौबो दिनैहाय बेयाव सरजाबफैनानै होनाय जाबाय। दिनैहाय बेफोरबायदि जाहोना जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय गंसे फरायसालि थैनाय माने मा, जोंनि बर' बिजोंनि बा जोंनि मा होनो जाथिनि 1% खहा जाखाबायानो।
आरो बेबायदिनो लासै 2% 3% बेबायदि खहा जालांबाय थायोब्ला जोबथारनायाव जोंनि फरायसालिनि गभर्नमेन्ट फरायसालिया दिनै गोमालांगोन। आङो बेवहाय माखासे डाटा कालेक्सन खालामदों। दिनैहाय बै जायनाखि हादानपारायाव थानाय एलपि स्कुल दंमोन, बे एलपि स्कुलखौ दिनैहाय नैबेहाय सरजाबफैदों, जायनाखि नाराबारि हिन्जावसा गुदि फरायसालियावहाय। बेवहाय दा फरायसाफोरबो दं, बेवहाय फरायसुलिफोरल' नङा, बेवहाय नामाल' बेवहाय गार्लस स्कुल लिरनाय दङ। बेवहाय बेसेबां फरायसाफोर दङ, बे फरायसाफोर आरो फोरोंगिरि साबेसे दं, बिनि डाटाखौबो आं कालेक्सन खालामनानै लाबोदों। बेवहाय आङो बे स्कुलनि हेड मिस्ट्रेसजों आङो रायलायदों, टिचारफोरजों रायलायदों, फोरोंगिरिफोरजों रायलायदों आरो माखासे डाटाफोरखौ आं नट खालामनानै लाबोदों। बिथांमोनजों रायलायनायखौ आङो बेवहाय भिडिअ फुटेज खालामनाय जायाखै, मानो होनोब्ला माखासे प्राइभेसि थायो नालाय, ओंखायनो आं बेवहाय भिडिअ फुटेजखौ लानाय जायासै। आं जास्ट खालि नोंथांमोननो बेखौ आङो बाहेराजों भिडिअ खालामनानै नोंथांमोननो माखासे डाटाफोरखौ फोरमायनो सानदों। बेवहाय जोंनि जानाखि बड' मिडियाम एलपि स्कुल, बड' मिडियामल'खा बियो। बेवहाय दा जोंना क्लास 1 निफ्राय क्लास 5 सिमावहाय टटेल 39 स्टुडेन्टफोर दङ बेवहाय। दा आङो बेवहाय फार्स्टनिफ्राय लानोसै, क श्रेणिनिफ्राय। दा क श्रेणियाव 8 जन दङ, ओमफ्राय क्लास 1आव 7ल' दङ, ओमफ्राय क्लास 2आव अनलि 7ल' दङ, ओमफ्राय क्लास 3आव अनलि 9, ओमफ्राय क्लास 4आव अनलि 6, ओमफ्राय क्लास 5आव अनलि 7। बियो जोबोद दुखुनांथाव। दा जों क श्रेणिनिफ्राय क्लास 5सिम लायोब्ला टटेल 39 स्टुडेन्ट दङ बेवहाय। बेयो जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय गंनै स्कुलजों मोनसे स्कुल खालामनानै सरजाबनानै होनायावबो दिनैहाय जोंनि फरायसानि अनजिमाया 39ल'। बेयो जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय बेफोरबायदिया मारै जानो मोनखो? दिनैहाय जोंनि रायजो राजाफ्राबो एसे साननांगौ जानानै फैबाय। ओमफ्राय बे स्कुलावहाय बेसेबां साबेसे फोरोंगिरि दङ, आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। बेवहाय जोंना फोरोंगिरिफ्रा 6 जन फोरोंगिरि दं बेवहाय, 6 फोरोंगिरिफोर दङ। दा 6 फोरोंगिरि जानाया बेनो, गंनै स्कुलखौ मोनसे स्कुलजों सरजाबनानै होबाय नालाय, ओंखायनो बेयाव फोरोंगिरिया 6 जन जाफैदों। जुदि गंनै स्कुलाबो जुदि आलादा आलादा थानायमोनब्ला, अब्ला फोरोंगिरिया हयथ' बेवहाय रानलायनानै थानाय जागौमोन आरो मा होनो स्टुडेन्टफोराबो आरो खमायबावगौमोन। दा बेयो जोबोद दुखुनांथाव। बाहाय नन टिचिं स्टाफ दङ 7, ओमफ्राय जायनाखि टिचिं स्टाफ दङ बियो 6 जन दङ। जोबोद दुखुनांथाव रायजोफोर। बियो जोंनि गेजेराव दिनैहाय गंफा गंफा दिनै फरायसालिया गोमालांनो हमबाय। बियो जोबोद दुखुनांथाव। फारसेथिं जोंनि दैदेनगिरिफ्रा राजखान्थिनि दिनैहाय दावहा सोलिगासिनो दङ। दिनैहाय सोरबा राजखान्थिगिरिया सोरखौबा माबा मोनसे बुङोब्ला लोगो लोगोनो बिनि रियेक्सन होयो। नाथाय जोंनि फारसेथिं ओरै सिंजों सिं जोंनि जाथिया जे खहा जालांगासिनो दङ, जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ साननो रोंला आरो जोंनि रायजो राजाफ्राबो बेखौ साननांगौनि सम जानानै फैबाय। दिनैहाय जोंनि प्राइभेट स्कुलफ्रा जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनाय नङा। प्राइभेट स्कुला माब्ला मा जानानै गोमालांगोन बेखौ जों बुंनो हाया। मानो होनोबा बियो बेसरकारि सासे मानसिनि आन्दाराव बियो स्कुला सोलियो। दिनैहाय जोंनि गभर्नमेन्ट स्कुला गभर्नमेन्टनि आन्दारावनो सोलियो। दिनैहाय बाव गभर्नमेन्टनिफ्राय फान्डिं जायो। रायजो राजाफ्रा एसे आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा एसे हेफाजाब होयोब्लानो बे स्कुला दिनै जोंगा मागा जायो। दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफोरा प्राइभेट स्कुलनिसो मेम्बार जानानै, SMC कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जानानै प्राइभेट स्कुलफोरखौसो फोजौनायनि लामाखौ लागासिनो दङ। दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफ्राबो गाव गावनि पार्सनेलि प्राइभेट स्कुल दङ। दिनैहाय जोंनि पलिटिसियान लिडारफोर होन, जोंनि फरायसा आफादनि दैदेनगिरि होन, दिनैहाय गासिबो प्राइभेट स्कुलजों सोमोन्दो दंजोबो। बेयो जोबोद दुखुनांथाव। खिन्थु जोंनि गभर्नमेन्ट फरायसालिजों मानो सोमोन्दो गैया बिथांमोनहा? बेयो जोबोद दुखुनांथाव। ओंखायनो आङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ खावलायो, नोंथांमोना प्राइभेट स्कुलजों जुदि मोजाङै सोमोन्दो लाखिदोंबा लाखियो, बे थिगैनो दं दे। खिन्थु जोंनि गभर्नमेन्ट फरायसालिफोरजोंबो नोंथांमोना सोमोन्दो लाखिनांगौ। गभर्नमेन्ट फरायसालिनि नोंथांमोना SMC कमिटिनि मेम्बार जानांगौ, स्कुल मेनेजमेन्ट कमिटिनि मेम्बार जानांगौ। नोंथांमोना नांगौ प्रेसिडेन्टथ' थानो मोना बेवहाय, हेडमास्टारनि थाखाय नोंथांमोना सेक्रेटारि जा, बा नोंथांमोना एसे एडभाइजार जा। नोंथांमोना जानाखि बिनि नायदिंग्रा बा बेखौ मा होनो बिनि मोजां खामानि मावदों मावाखै, बेबायदि खामानिखौ नोंथांमोना नोजोर लाखि। आरो माबा मोनसे जुदि नांगौ जानानै बा माबा मोनसे सर्ट जादोंब्ला नोंथांमोना गावनिफ्राय हेफाजाब होनो नाजा। दिनैहाय नोंथांमोना प्राइभेट स्कुलावहाय दिनैहाय नोंथांमोना बायदिसिना रोखोमनि अनुदान हरो। बे थिगैनो दं, अनुदान हरनायखौ खिन्थु गाज्रि मोनाखै। नोंथांमोना गभर्नमेन्ट स्कुलावबो नोंथांमोना अनुदान हरनांगौ, बा गभर्नमेन्ट स्कुलखौ नोंथांमोना फोथांना लाखिनायनि खामानिखौ मावनांगौ। दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफोरा जोबोद
मा दुखुनांथाव दिनैहाय बबे बिथिंजों जोंनि दैदेनगिरिफ्रा खामानिखौ मावगासिनो दङ। दिनैहाय राजखान्थिनि मोनसे बिराद जावरिखांनाय, दिनैहाय सासेया गुबुन सासेखौ बखिलायनाय, गावजों गावनो बखिलायनाय। दिनैहाय बर' हारिनि गेजेराव मोननै राजखान्थि हान्जा दङ, BPF आरो UPPL। दा BPF आरो UPPL जानानै दिनैहाय बर' हारियाबो मोननै गावस्रानानै थानाय जाहैबाय। दिनैहाय बर' हारिया दिनै गावजों गाव सोंखारिलायनाय, गावजों गाव बखिलायनाय, बेबायदिजों जोंनि जाथिया बोरै थांनानै थागोन? जोंनि जाथिखौ फोथांना लाखिनो थाखायब्ला जोंनि मोनफ्रोमबो अल राउन्डार डेभेलपमेन्ट जानांगोन। फारसेथिंल' डेभेलप जानानै फारसेथिं खहा जालांबाय थायोब्ला जाथिया माब्लाबाबो डेभेलप जाया। जाथिया जै गोग्लैगोन हाखराव बिनिफ्राय आरो सिखांफिननो हानाय नङा जोंनि बर' हारिया, जोंनि बर' रायजोआ। लोगोफोर, बेबायदिनो आङो आरो गुबुन मोनसे फरायसालि आङो भिजिट खालामबावदों। नोंथांमोना बे फरायसालिखौ नायदो, बे फरायसालिया मा। लोगोफोर, नैबे फरायसालिया जाहैबाय जोंनि जानाखि क'क्राझारनि DC अफिसथिं थाङोब्ला नोंथांमोना बे फरायसालिखौ नुनो मोनगोन। आरो ओरै DC अफिसथिं थांनानै नोंथांमोना कर्टसिं हाबोब्ला बा मेन SBI ब्रान्चसिं नोंथांमोना ओरै टार्निं लायोब्लानो बे मोखाङाव मोनसे स्कुल दङ। बे स्कुला जाहैबाय 804 रुपनाथ ब्रह्म बिद्यापिट LP स्कुल। नोंथांमोना बे LP स्कुलाव थांनानै नोंथांमोना गाव गावनि भिजिट खालामनानै नाय। दिनैहाय बे स्कुला बर' बिजों आरो एसामिस मिडियाम मोननैजों ज' स्कुल बियो। नोंथांमोना बेवहाय थांनानै नायदो, एसामिस मिडियामनि जानाखि फरायसाफोर दङ, बेवहाय गोबां फरायसाफोर दङ। एसामिस मिडियामनि फरायसाफ्रा जेसेबां थानांगौ बेखिनि दङ। खिन्थु जोंनि बर' बिजोंनि जानाखि स्टुडेन्टफोर, नोंथांमोना बे स्टुडेन्टफोरखौ थांनानै नायहै। दिनैहाय आङो बे स्कुलनि जानाखि फोरोंगिरि आरो हेड मिस्ट्रेस बिथांमोनजों आङो मोजाङै गुवारै सावरायलायदों आरो बिथांमोनाबो जोबोद दुखु मोनदों। दिनैहाय बर' बिजोंनि इयुना मा जानानै दङ? दिनैहाय बर' बिजोङा दिनै सानफा एफा थैनानै थाङोब्ला प्राइभेट स्कुल, अब्ला जोंनि जानाखि इयुथ्सफोर दङ, लेखा गोरोंफोर दङ, अब्ला बेफोर गासिबो प्राइभेट स्कुलनिसो टिचार जाजोबसै नामा? अब्ला जोंनि गभर्नमेन्ट जानाखि फोरोंगिरि, बे गभर्नमेन्ट फोरोंगिरिया जों दिनैहाय स्कुल थैनाय लोगो लोगो गभर्नमेन्ट फोरोंगिरिनि पस्टआबो गोमालाङो। दिनैहाय बे जानाखि फरायसालि दङ रुपनाथ ब्रह्म, बे जानाखि LP स्कुल, बेवहाय जोंनि बर' मिडियामनि स्टुडेन्टनि एनरलमेन्ट, बेवहाय क्लास 1निफ्राय क्लास 5सिम बेवहाय क श्रेनिखौबो लाफानानै टटेल 15 जनल' स्टुडेन्ट दङ बर' बिजोंनि जानाखि स्टुडेन्ट। बेयो जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय 15था स्टुडेन्टनि थाखाय गभर्नमेन्टआ बेवहाय फोरोंगिरि थिसनगोन नामा? बेखौथ' थिसननाय नङा। बेयो जोबोद दुखुनांथाव। दिनैहाय बे क'क्राझार टाउनाव थानाय मोनसे बर' बिजोंनि फरायसालि हिसाबैसो बियो थावरिनानै दङ। बेयो एसे गामि एरियायाव थाहैयोमोनब्ला बे स्कुला दिनैहाय थैनानै थांसिगौमोन। दिनैहाय बे स्कुलाथ' थैनानै थाङामोन, बर' बिजोङा थैनानै थांगौमोन, एसामिस मिडियामा थागौमोन बेवहाय। बे जोबोद दुखुनांथाव। बेबायदिनो दा गुबुन मोनसे क'क्राझारनि साखाथियाव थानाय गुबुन मोनसे फरायसालिखौ दिनैहाय बे स्कुलजों एमालगामेसन खालामनानै लाबोगोन। दिनैहाय एमालगामेसन खालामनानै लाबोनाय लोगो लोगो बै गंसे स्कुला थैनानै थांबाय। गंसे स्कुल थैनानै थांनाय मानि मा? 3 साब्रैनि जोंनि फोरोंगिरिनि साख्रिया दिनैहाय गोमालांनाय। दा फोरोंगिरिनि साख्रि गोमालांनाय मानि मा? बर' बिजोंनि फोरोंगिरि साख्रि गोमालांनाय माने जोंनि बर'नि आलादा मोनसे साख्रिया गोमालांबाय। दिनैहाय बर' बिजोंनि फरायसालियाव सोर साख्रि मावो? जोंनि बर'नि जोंनि फिसाफ्रानो साख्रि मावगोन ना बेवहाय? बर' हारिनि फिसा, जोंनि जानाखि जाथिनि गथ' गथाय, इयुन जोलै, बिथांमोनानो बेवहाय साख्रि मावगोन देरनानै फरायनानै। अब्ला जोंनि बर'नि फिसायानो बेवहाय साख्रि मोनहैगौमोन। दिनैहाय स्कुला थैनानै थांबाय। बे सोरनि लस? जोंनि हारिनिनो लस, जोंनि जाथिनिनो लस बियो। दिनैहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नोजोर लाखिनांगौ। जोबोद दुखुनांथाव। आरो दिनै बे एसामिस मिडियाम स्कुलनि जानाखि एनरलमेन्ट, बेवहाय टटेल 253 दङ बे फरायसालियावहाय। आरो जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा दङ अनलि 15। जोबोद दुखुनांथाव। आरो बेनि टिचारनि एनरलमेन्टखौबो आङो लाबोदों। बेवहाय टिचारनि एनरलमेन्टआ जाहैबाय बर' मिडियामाव 3 दङ, ओमफ्राय एसामिस मिडियामाव 6 जन। अब्ला नोंथांमोना नायदो, एसामिस मिडियामाव 6 जन टिचार दङ, ओमफ्राय बर' मिडियामाव 3। आरो दा बेवहाय स्टुडेन्टफ्रा 15 जनल'। जोबोद दुखुनांथाव। दा बै बर' बिजोंनि फरायसालिखौ दा बै 15 जन स्टुडेन्टआ फोथांनानै लाखिगासिनो दङ। 15 जन फरायसाया। जुदि बे 15 जन फरायसायाबो गैयामोनब्ला, अब्लाथ' बे 3 फोरोंगिरिया सोरखौ फोरोंगोन?
बिथांमोनाथ' बे स्टुडेन्टआनो गैयाब्ला सोरखौ फोरोंगोन दिनै बे जोबोद दुखुनांथाव। स' रायजो राजा नोंथांमोनानो एसे सानलायदो। बेबायदिनो जोंनि गोबां गामि खना खनला जोंनि अल आसामाव नोंथांमोना स्कुलखौ भिजिट खालाम आरो भिजिट खालामनानै नोंथांमोना नाय बबे स्कुला माबायदि प्रब्लेम जानानै दं आरो गोबां बेबायदि स्कुल बन्द जानाय, गोबां फोरोंगिरि गैयै, गोबां स्टुडेन्ट गैयै बेबायदि फरायसालि मोनगोन नोंथांमोनहा। आरो बियो जोंनिनो दैदेनगिरिफोरनिनो बियो गोरोन्थि होननानै बुंनांगोन जोङो। मानो होनोब्ला बिथांमोना दिनैहाय गभमेन्ट फरायसालिफोरखौ नोजोर होयैखौ जों नुनो मोन्दों। बिथांमोना जोंनि दैदेनगिरिफोरा गाव गावनि गथ'फोरखौ प्राइभेट स्कुलाव सोयो आरो प्राइभेट स्कुलनिनो बिथांमोना मेम्बार जायो आरो गाव गावनो प्राइभेट स्कुल खुलियो। बे हिसाबै दिनैहाय बिथांमोना गभमेन्ट फरायसालिखौ नोजोर होआखै। बिथांमोना गभमेन्ट फरायसालिया बायलांदों ना जिलांदों, ना फोरोंगिरिनि आंखाल, ना स्टुडेन्टनि प्रब्लेम, ना इनफ्रास्ट्राक्चारनि प्रब्लेम, बिथांमोना बेखौ नोजोर होआखै। बिथांमोना स्कुलनि नामै गभमेन्टनिफ्राय क्रर क्रर फान्डिं लानानै फैयो। नाथाय बे क्रर क्रर फान्डिंखौ बिथांमोना बबेहाय बाहायजोबो? दिनैहाय बिथांमोना मोजाङै बाहायदोंमोनब्ला दिनैहाय बेफोरबायदि स्कुला मानो बेबायदि जानांगौमोन? बे जोबोद दुखुनांथाव। स' रायजो राजा नोंथांमोन, आङो बांद्राय बुंनो थांला। आङो बे बाथ्रानि सायाव आं नोंथांमोननि सायावनो हगारनानै होबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे जोंनि दैदेनगिरिफोराबो बे भिडिअखौ नायनानै एसे गोसोआव साननाय फैयो आरो जोंनि रायजो राजाफोराबो गोसोआव साननाय फैयो। दिनैहाय जोंनि गामि खना खनला मोनफ्रोमबो एसे 1 किल'मिटार 2 किल'मिटार बा जाब जाब दिनै प्राइभेट स्कुला गोबां दंसै। दिनैहाय प्राइभेट स्कुल गोनांनि थाखायनो दिनैहाय जोंनि गभमेन्ट फरायसालिया दिनै थैलांनायनि लामायाव। आरो प्राइभेट स्कुलखौबो खुलिखागोन, मानो खुलिया जानो? दिनैहाय जोंनि गेजेराव गोबां लेखा गोरों इयुथ्सफोर दङ। दा बे गोबां लेखा गोरों इयुथ्सफोरखौ दिनैहाय जब क्रिएट खालामनानै होआ बा पस्टआव जानाखि लांदां पस्ट जानानै दङ बेवहाय रिक्रुइटमेन्ट होआ जोंनि दैदेनगिरिफोरा, जोंनि गभमेन्टआ। दा बै आनएमप्लयमेन्ट जानानै थानाय लेखा गोरों इयुथ्सफोरा मा खालामगोन? बिथांमोनाथ' प्राइभेट स्कुल खुलिखागोन। प्राइभेट स्कुल खुलिनानै स्कुलखौ दैदेननो नाजागोन। बे प्राइभेट स्कुलजोंनो बिथांमोना गावनि जानाखि थांनानै थानायनि राहा लामा, बे थांनानै थानायनि राहा लामाखौ बिथांमोना दिहुननानै लाखागोन। बेखौ जोङो नङा होननानै जों बुंनो हाया। दिनैहाय जोंनि गभमेन्ट स्कुलावहाय जेसेबांनाखि लांदां पस्ट दङ, बेवहाय जुदि बिथांमोना रिक्रुइटमेन्ट होनायमोनब्ला, अब्ला बै आनएमप्लयड जानानै थानाय लेखा गोरों जानाखि केन्डिडेट, बिथाङाथ' आलादायै प्राइभेट स्कुल खुलिनाय नङामोन। बिथाङा गभमेन्ट स्कुलाव जुदि साख्रि मोनोमोनब्ला बा फोरोंगिरि मोनोमोनब्ला। बेयो जोंनि जोबोद दुखुनांथाव खौरां, जोबोद दुखुनांथाव। रायजो राजा नोंथांमोन, दिनैहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन, गोबां बेबायदिनो फरायसा आफादफोर दङ। दिनैहाय बिथांमोन फरायसा आफादनिफ्राय आफादसिम आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय, जाहाथे नोंथांमोना जोंनि बर' बिजोंनि फरायसालिखौ फोथांना लाखिनायाव, जायनाखि गभमेन्ट फरायसालिफोर दङ, बे गभमेन्ट फरायसालिखौ फोथांना लाखिनायाव नोंथांमोना एसे नोजोर होदो। दिनैहाय गभमेन्ट फरायसालिनि जानाखि फोरोंगिरिनि साख्रि, बे फोरोंगिरिनि साख्रियाव जोंनि बर'नि फिसाफ्रानो बेवहाय साख्रि मावगोन बा फोरोंगिरि मावगोन। अब्ला सासे जोंनि बर'नि सासे केन्डिडेटआ बा सासे बर'नि फिसाया बाव साख्रि मावोब्ला, अब्ला बे सासे साख्रि मावनायजों बिथांनि न'खरा एसे मोजां जागोन बा सोलिनो मोजां जागोन। आरो अब्ला बे बिथांनि न'खरा मोजां जानायजों लोगोसे जोंनि हारियाबो एसे साबस्रांगोन, गोजौ फारसे दावखोलांनायाव हेफाजाब मोनगोन। आरो जोंनि जानाखि गोरिब गुन्द्रा थाखोनि गथ'फोर दङ, बिथांमोनाबो बैफोरबायदि स्कुलावहाय फरायनो सुबिदा मोनगोन। दिनैहाय गोबां प्राइभेट स्कुल दङ, बे प्राइभेट स्कुलावहाय बिथांमोना फरायनो हाया। मानो होनोब्ला बेवहाय एडमिसननि फिस आरो टिउसन फिस, बायदिसिना इउनिफर्मनि फिस, बायदिसिना फिसफोरखौ होनो हाया जानानै फैयो। बिथांमोना गभमेन्ट फरायसालियाव फरायथाबनांगौ जानानै फैयो। दा गभमेन्ट फरायसालियाव फोरोंनायनि जानाखि फोरोंगिरिनि आंखाल, बायदि रोखोमनि आंखाल, बे आंखालनि गेजेरावबो दिनैहाय फरायसोमनानै दङ। दिनैहाय बै गथ'फोरा मोजां क्वालिटि इडुकेसनखौ मोनदोंना मोनाखै, बेयो साननो गोनां बाथ्रा। दिनैहाय जोङो कम्पेयार खालामनानै नायोब्ला गभमेन्ट आरो प्राइभेट, दिनैहाय गभमेन्ट स्कुलावहाय गथ'फोरा मोजाङै सोलोंथाइ मोना आरो प्राइभेट स्कुलावहाय सोलोंथाइखौ मोजां मोनो। दिनैहाय जोंनि आसाम केबिनेटनि जानाखि मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ दाख्लै टिचार्स डेआवहाय बेखौनो कम्पेयार खालामनानै जोंनि गभमेन्ट फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ जोबोद लाजिफोनांदों टिचार्स डेआवहाय। दिनैहाय बिथाङानो साननानै नाय, दिनैहाय प्राइभेट स्कुलावहाय साबेसे फोरोंगिरि थायो आरो गभमेन्ट फरायसालियाव साबेसे फोरोंगिरि थायो? दिनैहाय प्राइभेट स्कुलाव साबजेक्ट वाइज, क्लास वाइज फोरोंगिरि थाजोबो, खिन्थु जोंनि गभमेन्ट फरायसालियाव साबेसे फोरोंगिरि थायो? 7सेल' फोरोंगिरि थायो। बबेबा स्कुलावथ' फोरोंगिरियानो गैया।
आरो अबेबा स्कुलाव दंबा दङ साथाम साब्रै दङ। दा बेयो मानो जानो मोनखो? दा बेनि थाखायनो जोंनि गभर्नमेन्ट स्कुलावहाय मोजां सोलोंथाइखौ मोननो हाया, जायनि थाखाय जोंनि गार्जेनफोराबो दिनैहाय मोजां सोलोंथाइ मोनैनि थाखाय बा फोरोंगिरि गैयैनि थाखाय बेफोर स्कुलावहाय गावनि गथ'फोरखौ सोनायावहाय जानगाराव थानो गोनां जादों। स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन, आङो बांद्राय बुंनो थांला, नोंथांमोना बेखौ बिजिरलायदो आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होदो। स' लोगोफोर भिडिअ बेखिनियानोसै, गोजोन्थों। চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো সেইটোৱে আছিল যে আমাৰ বৰ্তমান বড়ো মিডিয়ামৰ স্কুলৰ যিটো প্ৰব্লেম, সেই প্ৰব্লেমটো মই আজি এইটো ভিডিঅ'ত অনা হৈছে। ইয়াতে আমাৰ কিছুমান বড়ো মিডিয়ামৰ স্কুল আছে, আজি স্কুলবিলাক বন্ধ হৈ গৈছে। বহুত স্কুল আছে এনেকুৱাই, আৰু গোটেই অসমত এইটো ছাৰ্ভে কৰিলে আমি বহুত স্কুল এনেকুৱাই পাম যে বন্ধ হৈ যাব। এতিয়া আছাম গভৰ্ণমেণ্টৰ পৰা এমালগামেশ্যন কৰা এটা নটিচ আহি আছে। ষ্টুডেণ্ট নাথাকাৰ কাৰণে কিছুমান স্কুলগিলা এতিয়া এমালগামেশ্যন হৈ গ'ল। আমাৰ কোকৰাঝাৰ এৰিয়াতে বহুত কেইটা স্কুল এতিয়া বন্ধ হৈ গ'ল, আৰু এই স্কুলটো আৰু বেলেগ স্কুলৰ লগত মানে এমালগামেশ্যন কৰি দিল। এনেকুৱাই মানে বহুত আছে। এতিয়া বড়ো মিডিয়ামৰ লগত আৰু বাকী এছামিছ মিডিয়ামবিলাকো এনেকুৱা প্ৰব্লেম হৈ আছে কিছুমান স্কুলগিলা, কিন্তু বড়ো মিডিয়ামৰটো বেছি প্ৰব্লেম হৈছে, এইটোৱে। চ' বন্ধুসকল আপোনালোকে এনেকুৱাই ভিডিঅ' পাই থাকিব, আমাৰ এডুকেশ্যন ৰিলেটেড ভিডিঅ'। আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব, লগতে চেনেলত নতুনকৈ আহিছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব। চ' বন্ধুসকল আজিৰ ভিডিঅ'টো এইখিনিয়ে, থেংক ইউ। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान एडुकेसन रिलेटेड आरो बर' बिजोंनि माखासे प्रब्लेम रिलेटेड बेबायदिनो भिडिअ लानानै फैबाय थागोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै। नोंथाङा बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै, गोजोन्थों।